बिटिआर सरकार हारिमु बिफान आरो बेरगाव जिल्ला इउपिपिएल जथायै गाजा गोमजायै बैसागु बिदाय फोरबो खुंदों। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि इउएन ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि लांगोना फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिटिआर सरकार हारिमु बिफान आरो बेरगाव जिल्ला इउपिपिएल जथायै गाजा गोमजायै बैसागु बिदाय फोरबो खुंदों। मख'नो गोनांदि खुंफुंजानाय बैसागु बिदाय फोरबोआ फुंबिलिनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं बावनाय आरो बिफां गायनाय बायदि मेहेरगोनां समायना रमायना हाबाफारिजों जागायो। हाबाफारियावनो इएम दावबायसा बर' बिथांखौबो जर'खायै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। लोगोसेयैनो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा ग्रोम ग्रोम बाहागो लानानै हाबाफारिखौ समायसिनहोयो। जोंनि बिटिआर सरकारनि हेफाजाबाव भेरगाव ब्लक कमिटि लाइमोन गांखंआ रंजालि बैसागो बिदाय फोरबो खुंदों। भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बे पश्चिम बटला बड'फा इउएन ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आरो बे सानसेनि हाबाफारि बे रंजालि बैसागो बिदाय फोरबोआव गिबियाव फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारिखौ गोसोखांनानै मान बावनाय, लोगोसे जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय आरो बावैसो जोंनि साखाथि रायजो मणिपुराव जि हिंसायारि जाथाय जाबाय थानाय बेनि गोजोन नायगिरनानै गासिबो धोरोमनि आर'ज खालामनाय मोनसे जों हाबाफारि लादों। बेनि उनाव जोङो बिफां गायनाय आरो बैसागो गेवलां मोसानाय दिन्थिफुंनाय आरो बेवहाय गुबुन गुबुन हारिनि हारिमु हान्जाखौ जों हांख्रायनाय जादों। आरो बेहाय जों गाहाय आलासि महरै रायजो सभानि मानगोनां एमपि रोनग्रा नार्जारि जों बिथांखौ हांख्रायदों आरो बिथाङा फैगासिनो दङ। आरो बिनिफ्राय बर'नि मुंदांखा खुगा मेथाइनि राजा बुदां बलद ब्रह्म बिथांखौबो हांख्रायदों, बिथाङाबो फैबाय थादों। जायखिजाया जोङो बे ओनसोलनि गासैबो धोरोमारि गासैबो आफादनि दैदेनगिरि, जोंनि समाजनि दैदेनगिरि, बैसोगोरा सुबुं बिथांमोनखौ खावलायनानै बे सानसेनि हाबाफारि लानाय बे रंजालि बैसागो फोरबो बिदाय बेखौ जों खुंनो थाखाय दिनै जोङो जागायनाय जाबाय। देग्लाय जोबोद गाजा गोमजायै जोङो जेरावबो खुंनाय नुदों रंजालि बैसागो फोरबोखौ। बैसागो दाननि जोबथा खालारसिम जोङो खुंनायखौ नुदों। जुदिअ आसाम सरकारा 1 खालारनिफ्राय 7 खालारसिम बैसागो फोरबोखौ खुंथारनांगौ होननानै बुंदोंमोनब्लाबो नाथाय गामि ओनसोलाव गोबां बैसागोफोरा खुङो आरो बेखाय तारिख एबा खालारफोरखौ गोरोबलायनानै लानायाव बा माखासे जायगायाव मेथाइ खनगिरि, दामगिरि बा हारिमुनि मावगिरि बिथांमोनखौ नेनानै हयथ' गोबाव जादों जानो हागौ। ओंखायनो जोबथा खालारसिम बैसागोनि बे दानसिम जों सोलिनायखौ नुदों आरो जेरावबो खोब गाजा गोमजायै देग्लाय बे बैसागो फोरबोखौ फालिनायखौ जोङो नुदों। आरो बियो हयथ' मोननै जाहोन जानो हागौ। मोनसेया जाबाय जिहेथु आसामनि बिहु मोसानाया गिनिस बुकआव रेकर्ड खालामबाय, बेनि थाखायबो रंजानायनि मोनसे दोहौ फैदों। आरो मोनसेया जाबाय जोंनियाव 2020 मायथाइनि उननिफ्राय आरो प्रमद बर' दैदेननाय सरकार फैनायनिफ्राय जोंनियाव जिहेथु सान्थि फैबाय, गोजोना फैबाय आरो गोजोन फैयोब्लासो जों गासिबो खामानिखौ मोजाङै मावनो हायो। बे हिसाबै जोंनि गेजेराव गोजोन थानायलाय रायजो राजाफ्रा खोब गोसो खुसियै रंजालि बैसागोखौ फालिदों। आरो आं बे समाव गासैबो खुंथाय आफादनि दैदेनगिरि, बिसेसकय जोंनि बर' बैसागो खुंगिरि बिथांमोनखौ आं खावलायहरगोन जे जोंनि जि दोरोङारि हारिमु बेखौ लाखिनायाव जाहाथे जेबो कमप्रमाइज खालामनाङा। आरो आङो खावलायनो लुबैबावदों जे बैसागो फोरबोआव बा बैसागो खुंथायनि समाव जों आलासिफोरनो मान बावनाय समाव बैसागो फालिखौनो बाहायो। आर'नाइया जिहेतु जोंनि जेनेरेल, बियो आर'नाइया जोंनि हारिनि सिनायथि आरो बेखौ जों गासैयावबो बाहायो। नाथाय जोंहा बैसागो फालि दंखायो बैसागोनि समाव बाहायनाय। दा बे बैसागो फालिखौ जोङो बैसागो समावल'सो बाहायखायो हिसाबै बे बैसागो फोरबो खुंनायफोराव जाहाथे बे बैसागो फालिखौनो बाहायो इयुननि समाव। आरो गोबां आफादा अबसे बाहायदों, गोबां खुंगिरिफ्रा बिथांमोनखौ आं साबायखर जादों आरो साबायखर जासिदों। आरो जायफोर बैसागो खुंथाय आफादफ्रा बे बैसागो फालिखौ बाहायथ'वाखै बा बाहायाखै दासिम, फैबाय थानाय समाव जाहाथे बेखौ बाहायो। मानो होनना बुङोब्ला बेबो हारिनि मोनसे सम्पति। बेखौ बे समाव बाहायाब्ला एबा बैसागो बोथोर समाव बैसागो फालिखौ बाहायाब्ला गुबुन समाव बाहायनाय नङा। आरो बिदिनो बेयो लासैनो जोंजों बावलांजानाय मोनसे थासारि जागोन आरो बेयो जोंनिफ्राय गोमानानै थांगोन। दा बेखायनो आं बेखौ बयखौबो खावलायबाय। आरो मोनसे खावलायबावगोन जे गोबां फांसनफ्राव जोङो फेसबुकफ्राव नुदों, ससियेल मिडियायाव नुदों जों मेथाइ खनगिरिफोर लाबोनानै मेथाइ खन होनाय समाव गोबाङानो रंजानायनि सिमा गैयै मोनसे थासारिखौ जों नुदों। गोबां सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा फेग्रा मुवा बाहायनानै मोसानाय बा बेबायदि फांसनफ्राव थांनायखौ जों नुदों। बिदि खालामोबा
समाजनि बेरेखा जायो बा समाजनि गोबां बैसोगोरा सुबुङाबो हारिमु बिलिफांखौ नायनो गोसो जायो नाथाय बे बैसोगोरा सुबुङा बेबायदि समाव थांथावा दा बेखायनो आं सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौबो खावलायहरगोन जाहाथे जोङो रंजानो जौ लोंलायनाङा रंजानो बा जोङो गोसोआ खुसि जायोब्लानो हायो दा बेखायनो हारिमु बिलिफांफ्राव जाहाथे लोंला जाला खालामनानै बिदि आब्रुथि गैयै जाहाथे आखुफोरखौ जाहाथे दिन्थिया इयुननि समाव आं बेखौ खावलायहरो